एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो होनाया बै अख्रां बायदिसो एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो होनाया पेरासिटामल टेब्लेट बायदि नोंनि रावा सना देहा मोदोमखौ सुग्लायहोयो थाजिम खालामो पेरासिटामल टेब्लेट बायदि नोंनि रावा सना देहा मोदोमखौ सुग्लायहोयो थाजिम खालामो गोसोखाङो नोंखौ सना सेकेन्ड सेकेन्ड घुड़ी खाथा खारनाय बायदि एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो होनाया मोसौ बोराया हाखराव गब्र'नाय बायदि नोंनि महराव गब्र'बाय आंलाय थब्र' थब्र' मोसौ बोराया हाखराव गब्र'नाय बायदि नोंनि महराव गब्र'बाय आंलाय थब्र' थब्र' गोसोखाङो नोंखौ सना गान्दु बेलथाय बेलथाय हारसिं फागोला बायदिनो एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो होनाया बै अख्रां बायदिसो एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो होनाया हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ DS कार्टुन चेनेलाव बरायनाय जाबाय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ थुसिलाबायना होदो साबस्क्राइब खालामदो बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ हगारब्ला नोंथांमोननि सिगाङाव सिगांग्रो मोनहैनायनि थाखाय नैबेखौबो थुनो दाबावथारदै लोगोफोर अब्लासो आं नोंथांमोननि सिगाङाव मोजांसिननिफ्राय मोजांसिन भिडिअ लाबोनो हागोन बेखिनिखौनो बुंनानै आङो दोनथ'नाय जासिगोन गोजोन्थों।